सिनि मिडिया हामबाय जों दिनै कायसा करबुक सात डिविजननि पाटिसुरी बिसि कायसा आलुतला एलाकाव कायसा रत्नमणि पारा ओ जागा फाइ जों दिनै चिनि टिप्रा मथानि जयन प्रग्राम जों दिनै अर फाइ सबायजाक रतनमणि पारा पाटिसरा 3 नम्बर वार्ड ओ जागा जों फाइ सबायजा अर दिनै चिनि जयनिं प्रोग्राम अर जयनिंग दिनै 16 फेमिलिनि 54 बुथार्स बीजेपी ते सीपीएम आईपीएफ याकारिनाय चिनि बुबाग्रानि बाना रमफाइका गाय अ जागा ताबक चिनि करबुक सब डिविजन नङै फाइ सबायजाक चिनि बरम गोनां ब्लक प्रेसिडेंट हिरन मैत्रिपुरा ते वाइस प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा ते अ जागा फाइ सबायजाक चिनि सेंट्रलनि सेक्रेटारि तपन बाबू तपन ते परमा फाइ सबायजाक हामबाय।